অর্থাৎ ৮০তম স্বাধীনতা দিবস सारा भारत नाङैनो जोङो दिनैनि दिनखौ जोबोद गाजा गोमजायै स्वाधीनता फोरबो जों मानियो। जोंबो पर्बतजरा साब डिभिजन हिसाबै दिनै जोङो जोबोद गाजा गोमजायैनो बयबो रायजो राजा तथा आसाम पुलिसनि दैदेननायाव पेरेड प्रदर्शन खालामनानै जोंनि पर्बतजरा साब डिभिजना जोबोद गाजा गोमजायै जों फालिदों आरो आङो बे मुहूर्तआवनो जोंनि बिटिसि सरकार आसाम सरकारनि दैदेननायाव माखासे स्किम्स आरो बिटिसि सरकार श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जोङो सारा बिटिसि नाङैनो जोङो मा उन्नयनमूलक जौगानायनि हाबाफारि लादों। उपेन्द्रनाथ ब्रह्म स्कलारशिप UPSC APSC नीट JEE स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय जोङो 50 निफ्राय आरम्भ खालामनानै 101 जन जोङो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जोङो मा धरननि जों हेफाजाब होनो नागिरदों कचिं फ्री कचिं होनो नागिरदों। जोङो सुजित नार्जारी मेमोरियल स्कलारशिपनि जरियते जोङो माबादि MIL आरो हाइएस्ट मार्क्स मोननाय छात्र छात्रीफोरनो जोङो माबादि सुबिदा होनो नागिरदों बेफोरखौ लोगोसे लोब्बा लाखिनानै आरोबाव बिटिसिनि उन्नयननि मा खामानि जों हाबाफारि आखायाव लादों आरो माखौ मावखांदों पर्बतजरानि जौगानायनि थाखाय बे स्किमफोरनि बिथोराव जों मा आखायाव लादों जेरैहाय महामाया टु टिपकाय आसामाला टिपकाय टु गसाइगाव आसामाला लोगोसे जोङो 50 बेड गोनां मोनसे आयुष हस्पिटाल स्टेडियाम टिपकायाव लोगोसे माल्टी पार्पस कमप्लेक्स कालचारेल तथा ऑडिटोरियम कमप्लेक्स लोगोसे आरोबाव विभिन्न उन्नयनमूलक कामकाज जों आखायाव लानायखौ आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों।